हेलौ मान गोनां रायजो राजा नोंथांमोन नै सौफैथारलायबाय मैनामाथा गामिनिफ्राय फैबाय थानाय बैसागो बोथोरखौ नोजोर बोनानै मिउजिक भिडिअ निउ बड' मिउजिक भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों गोबां नोंथांमोनाबो रंजाफानो हागोन बेनि नै बिथाङानो जाहैबाय फावखुंग्रि गाहाय फावखुंग्रि जायखौ एक्ट्रेस होननानैबो बुङो नैबे फन रायलायबाय थानायानो जाहैबाय गाहाय फावखुंग्रि आरो नैबे जानजियाव गोजा आर'नाइ खानाया जाहैबाय गाहाय फावखुंग्रि आं बिथांमोनखौ हावलिनिफ्राय फैदों होननानै मिथिदों खिन्थु आं बारा मोजां मिथिया बिथांमोननि सिनायथिखौ खिन्थु हावलिनिफ्राय फैदों होननानै बुंदों आरो ओमफ्राय नैबेथ' नै मोसानाया नै बेबायदि जागोन आरो बिसोरना स्टार्टिङाव मेथाइआ जुब जुब अखाजों दाखा दाखा जोमैजों असरमिला नोङो आंनि सना बेबायदि होननाय आरो अखाजों सिजाना थोर थोर गोजांबाय नोंनि देहाया नोंनि सोलेरा बेबायदि होननाय आरो मेथाइआ दा मोसानाया जोबोद मोजां जादों नोंथांमोनाथ' नै नायनानै लानो हाखाबाय ससे नुनानै मोननो हाखाबाय ससे नायनायावनो मिथिखायो नङा होमबा एलबामा माबायदि जागोन बा बे मिउजिक भिडिअनि मोसानायफ्रा माबायदि जागोन ससे नायबानो मिथिखायो आरो ओंखायनो मोसानाया नै जागायनायावनो जोबोद मोजां जादों आरो जोबोद नायथाव जादों बेनिफ्राय बै उनाव जाबख्रिं दामबाय थानाय ससमा गोसोम गाननायानो जाबाय आंबो बेयाव बाहागो लादों जाबख्रिं दामग्रा हिसाबै बेनिफ्राय बै सासे हारमनियाम दामनाया जाहैबाय बेनो जाहैबाय सिंगार कन्दर्प बसुमतारी केशब बसुमतारीबो होननानै बुंनाय जायो मैनामाथा अक्सिगुरि गामिनिनो बिथाङा एबारसो गोदानै स्टुडिअ'आव रोजाबदों बिथाङा आरो बिथांजों आगदाथिंजाय जाबख्रिं दामनायानो जाहैबाय बिथाङाबो मेथाइ रोजाबगिरि आइजो मेथाइ रोजाबगिरि आइजोनि देंखोखौ बिथाङानो होदों आरो मोजां जादों सानैनिबो गाराङा जोबोद गोदै जादों आरो मेथाइ रोजाबनायनि जि टिउन बेबो जोबोद गोदै जादों दा आङो एसे दामग्रा देग्राफोरखौ देखायबाय नै बिथाङा सिफुं सुग्रा नै बेबायदि मोसानायनि एसे फर्मुला देखायबावबाय आङो स्टेप देखायबावबाय बिराद मोजां स्टेप दङ नोंथांमोना उनाव आबुं भिडिअखौ नायनानै लानो हागोन नै बिथाङा जाहैबाय साइडआव मोसाग्रा माबा माबि फाव खालायदोंमोन बिथाङा गावखौ जे आं खेबदों बेखौ बिथाङा आन्दाजखौनो मोनाखै मोजां मोसायो बिथाङाबो मोजां बाहागो मोजां पारफरमेन्स होदों दा नैबे माबा माबि एसे बेस्थ' जालायबाय एक्ट्रेसआ रायलायलायबाय सोरजोंबा एक्ट्रेस मानसि नङा होमबा बेनिफ्राय ओजोंबा ओजों मानसिफोरा देलायदों एसे रेडि जादों केमेरामेनाबो एसे एडजास्ट खालायदों नै बे जाहैबाय जों गामिनि नायग्राफोर शुटिंखौ नायग्रा बिसोरबो बाहागो लादों नायग्रा हिसाबै नै आरो देखायबावलायबाय आङो बे दामनाय देनाय आखाइ खबफाग्राफोरखौ बेफोरो जोंनि गामिनि बे बिसोरो ओमफ्राय बे मेथाइ रोजाबग्रा आइजोआ जाहैबाय जोंनि गामियावहा नै एसे हुलुस थुलुस जादों परिबेगा ओजोंबा ओजों नायदों बे जाहैबाय आं मोद्लाला नुखायो मा दामनाय जादोंसै आंनियालाय बेनिफ्राय नुगोन आंखौबो मिउजिक भिडिअ'आव जाबख्रिं दामग्रा हिसाबै नै एक्टरा एसे सानदों एसे जानजिफोरखौ एसे फ्रात फ्रित खादों मा जाखोसै बिलाय आंनियालाय बे खानाय गोलाव लावआ बे जाहैबाय बे रानि गाथोन माबायाव नुबाय थायो जे नोंथांमोना चेनेलाव नै एसे बोलायबायानो एसे माने स्टेपफोरखौ एसे एडजास्ट खालायबाय दङ बेबायदि बोनानै लाना थांगोन आरो जोबनायाव
नै बोलायबाय बेबायदि बोनानै लाना थांगोन।